UPPL नि गोगोम गिदिर नेता MP बो बिथाङा मानाव गेदेर रwn gwra नार्जारी सार नोंथाङा बुंदोंमोन ना सासे UPPL नि बिराद गिदिर प्रेसिडेन्ट टिकेट होलायग्रा हिसाबै एबारनि इलेक्सनाव जोङो दिसपुरखौ गावग्रिनानै UPPL खौ पावाराव लाबोफिनगोन। बिथांमोना बांगालफोरनि भटखौ लानानै थांनाय BTC इलेक्सनाव देरहादों। बर' भटजों देरहायाखै। अंक'आ गोगोम खालामबाय बिथांमोना मानाव गेदेर rwn gwra बिथांनि दैदेननायाव बिथाङा प्रेजेन्टआव MP बो बोरै बिथांनि अंक'आ फैलार हाग्रामा महिलारी सार एक्सपिरियेन्स गोनां सासे संग्रामी नेता बिथांनि खाथियाव बिथांनि पलिसिनि खाथियाव बे rwn gwra बिथांमोननि प्रमद बर' बिथांमोननि पलिसिया बहा खामानि होनो। नों ओरै आवगयबा हौरै आवगयहैयो बे खोथा नोंथांमोननि दोलोआवनोथ' ना नोंथांमोननि दोलोआवनो खुगायाव सान्थि लाबोनानै सिंजों असान्थि खालामग्राया लिडारफ्रा नोंथांमोननि दोलोआवनो दं। नोंथांमोननि दोलोआवनोथ' दङ इसोरजोंबो जुजिग्रा दङ। इसोरा गोजौनिफ्राय नामायफैयोबा आंखौ हमथानो हाया होनलायलायग्रा नोंथांमोननि दोलोआवनोथ' ना रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ खुगायावल' बुंनानै जेबो सुफुंहैया मेगनाव मोदै खुगायाव गुदै गबाबो नोंथांमोना जेबो नायस'नैया नोंथांमोननि दोलोआवनो दं। नोंथांमोननि दोलोआवनो दं बर' रायजो राजाफोरखौ गावनि हायावनो सान अफ दि सयेलखौ आउट अफ दि सयेल फ्रम द लेन्ड अफ द आसाम बेबादि खालामनाया नोंथांमोननि दोलोआवनोथ' दङ। बेफोरबादि गोबां बुंख'हायै दङ। ओंखायनो दिनै गाज्रि रोखोमै BTC इलेक्सनाव जेनदों। बेनि उनाव जायफोरा थाल दं मानगोनां एक्सपिरियेन्स गोनां गोदोनिफ्रायनो UPPL दोलोखौ गाबथाबोनाय मुङा जेखियानो जाया मानो बुरखाव गोरा बिथां सारा इलेक्सन गेलेनायखौ हगारनाय लोगो लोगोनो बुजिखादां साननो हनो गोरों सासे गागि दैदेनगिरि सासे लिटारेचारनि सुबुङा गोथौयै सानखांग्रा सासे सुबुङा गावनि जायगाखौ हगारनाय लोगो लोगो आहा मोनसे अंक दंखासै बे UPPL मालाबाबो देरहानो हाला होननानै जोंथ' बेखौनो बुंबोगासिनो दं जिर' जागोन होननानै आजिर तारिखत UPPL দলে জিরোই পাইছে। আমি বহুত দিনত আগৰ পৰাই কৈ আছোঁ যে UPPL দলে জিৰ' হ'বলৈ গৈ আছে। এই MLA ইলেকশ্যন ৰিজাল্টৰ পিছত UPPL দলে শেষ হৈ যাব এই পৃথিৱীৰ পৰা নামো নিচান গায়ব হ'ব। এই কথাটো স্পষ্টভাৱে আমি প্ৰকাশ কৰিছোঁ। বহুত ভিডিঅ'ত মই কৈছোঁ এই কথাটো আপোনালোকে মনত আছে না रायजोफोर जुदि मदद आसे कमेन्टआव जनायथियो दा खोथाया बेनो बिथांमोना हाजारखि अंक बानाय मेथामेटिक्स बानाय जेबो गैया आरो गेजेर खन्दआव दिपेन बर' बिथांखौ लानानै बिराद गोगोम गोरा एबसुआव थानाय समाव सोलिफुबाय थानाय प्रेसिडेन्टखौनो गारहोनानै रिजिगनेसन होहोनानै राजनितिकआव फैहोबाय जि भट मोनगोन Gen Z young generation is with us इयुन जोलैया जोंजों दं नै बे दिपेन बर' बिथांनि खोथा सानोब्ला मोनसे खोथाखौ गोसोखाङोलै आङो जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ गुबुन जाथिया बायदिसिना गोगोम मुं सुबाय उग्रु थुग्रु बुंबाय बेवहाय बिथाङा बोरै बे अफिसावनो थायो बे फोरोंनानै सान्थौआवनो जिरायो बे गालांनाय अफिसार बायदिसिनायावनो जिरायो बेयाव थानायनो बोरै बेखौ बुंबाय थानायखौ बोरै सहायखो आं बेखौ आसरित मोनदों। बेनिफ्राय जेब्ला बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि मुर्तिखौ सोरबा अन्थाइजों देख्लायो होमब्लासो गुबुनखौ लागायहरबाय बेयाव गासैबो बर' लिडारफोरखौ सोरबा गोगोम बखिबाय नाथाय बैयाव हारसाया बुंदों बखियाखैमोन। बे मोनसे खोथाखौ आं बिराद गोसोखाङो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि होलांनाय सान्थौ आदर्श न' बां सियार बड'फा हाउसआव नालाय
बिथांमोना थानानैनो खामानि मावबायब्ला दिनै बेखौनो जुदि बैगाब बखिबायब्ला जोंनि मानिनां फुजिनां बड'फाखौ बेखौ बोरै सहायखो बे मोनसे प्रश्न जादों। दा जिखिनि जाया गोबां खारन दं। रwn gwra नार्जारी सार नोंथाङा MP जानानै अंक बानायबाबो बे अंकआ जायाखिसै, नोंथाङा थावरिनो हायाखिसै आरो गैला। मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। बुंनांगौ दं बिसोरखौ, मानो होनोब्ला बिथांमोना माखासे गोबां खोथा अंकनि खोथा नङागारा रायजोफोरनि गेजेराव फोलादोंमोन नालाय, बिसोरखौ दिनैनि समाव बिसिनाव एन्सार बिनांगौ दं, बेनिखायनो आं बुंबाय थादों। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं।